प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारखौ नागारनानै ग्रिद ओंखारबोदों हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ दोलोखौ फिन सरकाराव लाबोनो थाखाय इउपिपिएल आरो बिजेपि दोलोनि सोद्रोमाफोरा मदद होफैदों आरो होफैदों। चिरां जिल्लानि 18 नं मानास सेरफां बियाबनि दक्षिण माख्रा प्राइमारिनि फकिरापारा गामिनि सुबुंफोरा सा 100निख्रुइ बांसिन हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ दोलोनि आसार खान्थिखौ मोजां मोननानै बिपिएफ दोलोआव जयनिं जाफैयो। फैगौ बिटिसि बिसायख'थियाव बिपिएफ हान्जाखौ सरकाराव लाबोफिननो आरो मानास सेरफां बियाबनि बिजाथि जांगिला हाज'वारिखौ देरहासार खालामनो बिपिएफ दोलोआव ग्रिद मदद होफैनाय नुथाय। जोंनि